खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय दासो मोजां जादों भिडिअ'नो एडिट खालामनांगौ बेबायदियासो मोजां एडिट खालामनाया बेबायदिसो एडिट खालामनांगौ बेनिखायसो आं नोंसोरखौ बुंबाय हादों सोरबा ओरै आर्मिनिबो एडिट खालामजागोन आरो बेलेग एभेलेबल एडिट खालामजागोन बेफोरबायदिया मोजां जागोन मोजां बेफोरबायदिया मोजां बेनिखायनो बेफोरबायदिखाय प्रेसिडेन्ट आमेरिकानि प्रेसिडेन्ट US नि प्रेसिडेन्ट बायदि सेम मिलायदों माथो बेनिखायसो आङो बेबायदिखौ मोजां मोनदों ओइ फंबाय आं नोंखौसो मोजां मोनबाय बेबायदि एडिट खालामनायखौ बेनिखायसो आं बुंखादों गाज्रि हामा एडिट खालामनाङा आं दुखु मोनो रागा जोङो बेनिखायसो बेबायदि एडिट खालामनांगौ बेबायदिया सुपार सेम US नि प्रेसिडेन्ट बायदि मिलायदों आरो बरिया जादों बरिया बेनिखायनो आङो लोगोफोरखौ थेंकिउ होनना बुङो दे लोगोफोर थेंकिउ बेबायदि एडिट खालामनायनि थेंकिउ मा एडिट खालाम आरो गाज्रिनि एडिट खालामनाङा मोजाङै एडिट खालाम मा एडिट खालामो मोजाङै एडिट खालाम आं बुंखाबाय गाज्रि एडिट खालामनाङा ओरैबायदि बियो मोजां US नि प्रेसिडेन्टनि बायदि बरिया नुदों आरो नै सानैबो सासेया जाबाय माबालै सासेखौ आं मिथिला बावगारबाय बै माबानि करियान बेखौ करियान बायदि एखे नुदों लदा दाना मानसिया बेखायसो बियो बे जाबाय US नि प्रेसिडेन्ट बायदि एखे सेम नुदों आरो बेनिखायसो बेबायदिनो एडिट खालामनांगौ बेबायदिनो एडिट खालाम आं बुंखाबाय सेम US नि प्रेसिडेन्ट बायदि मिलायदों आरो बरिया जादों बरिया बेनिखायनो आङो लोगोफोरखौ रुको जरा मौसम आलादा ना बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि